कुमार ब्रह्म सारा दुलार खालामदों साबायखर थाबाय। बाबु ना होते गासिबो आजा इसाराबो उननि समाव बिथाङा साबसिन आरो बिनिफ्राय हामसिन गेलेगिरि जाहैनो हाथों इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। आङो प्राइज बेखौ राननाय बेखौ आवगायलांसै। रानार्स आप 13 बोसोर बैसो सिंनि बेखौ आंबो रेडि जानानै थानो आं खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांमोनहा खनसे गोबारै आखाइ खबनानै हो। बाबु बाबा दै मा नाम लेना होमबा आङो खावलायनो सानदों जोंनि आङो बे समाव आथियाबारि दालाइसा एबसुनि प्लेयारफोरखौ आङो फैनो खावलायदों आरो बे मेडेलखौ गानहोहरगोन जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' आर बिनि चेम्पियन ट्रफिखौ होदों बिरखां बर' मानगोनां आदा आरो बिनि प्राइज मानिखौ होदों जोंहा मुंदांखा फालांगि मानिखौबो नाजावहरदो। दे बयबो जै होनानै आखाइ खबनानै हो। साबायखर थाबाय मानगोनां बिथांमोननिसिमबो। जोंहा दानिया दङ 13थि दालाइसा बाहागो जोलुर बादायलायनाय बे गिदिरफोरनि बेखौबो आङो फरायसालि हाबाफारिखौ आङो मावनो आवगायबाय। बे साबसिन गेलेगिरि महरै जोंजों